बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोनानै लानाय जाबाय। बयबो आंनो मोनसे भिडिअनि लिंक हरदों मैयानिफ्रायनो। दिनै आं बेखौ जेब्ला खेवनानै नायदों, अब्लाना आं नुदों जे पक्स' रेप बेबायदि मोनसे टाइटेलनि भिडिअ ओंखारदों। फार्स्ट अफ अल थ' पक्स'आ माबे, बिनि सायाव जोंहा मिथिनांगौ गोबां दङ। जों जेब्ला भिडिअ बानायो, बे भिडिअखौ जोङो बयबो नेनानै थायो भिडिअनि थाखाय। नाथाय बे भिडिअआ एसे इनफरमेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो। मैया आं जेब्ला बेखौ मोजाङै नायदों, आं दिनै फुङावबो नायदों, The Protection of Children from Sexual Offences POCSO Act 2012, बे मोनसे एक्ट, आइन। It's a comprehensive Indian law aimed at protecting children under 18 from sexual assault, harassment, and pornography. दा बे पक्स' रेप जे भिडिअ बानायदों, जोङो एक्चुअलि मिथिनांगोन जे मानि थाखाय, मा इनफरमेसन होनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों। आं गोबाव समनिफ्रायनो गथ'सानि रैखाथिनि थाखाय आं खामानि मावबोनो मोननाय मानसि। गुबुन गुबुन एनजिअसजों आङो जरित' जानानै आङो गथ'फोरनि थाखाय मावबोनो मोनदों। दिनै आं जेब्ला बे भिडिअखौ नुदों, आं एसे दुखु मोनदों जे जोंहा बिथांमोना, जाय बिथांमोना बे भिडिअखौ बानायदों, बे भिडिअनि बानायनायनि जाहोना मा, मा इनफरमेसन होनो नागिरदों। आं जेब्ला नुदों भिडिअखौ, आं जेब्ला खोनासंदों, बाव आं नुदों जे हिन्जावसाफोरजों बेरायनाङा, पक्स' एक्ट होजागोनबो। माने एसे बेसलेस, एसे माने बहुद बेसलेस। आरो बेखौ जाय बिथांमोना बानायदों, आङो बिथांमोनखौ खावलायो, बेखौ एकदम बन्द' खालामनांगौ आरो एसे मोजां इनफरमेटिभ भिडिअ बानायथों। जों बाख्नायो, बयबो भिडिअ बानायो, बयबो कन्टेन्ट बानायो, नाथाय बे कन्टेन्ट माखासेफ्रा एसे इनफरमेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो। ओंखायनो आङो खावलायो, जाय बिथांमोना बेखौ बानायदों, बिथांमोना जाहाथे बेखौ एसे बिजिरनानै होथों जे मा हिसाबै बे पक्स' रेप भिडिअखौ बानायदों आरो एसे बुंथिना होथों, जों रायजो राजा बिथांमोनखौ बुजायना होथों जे मानि थाखाय बे भिडिअखौ बानायदों होननानै। गोजोन्थों।